हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय दिनैहाय नै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनानै फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव दा भिडिअआ माबायदि जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दा नै दाथ' बैसागु हाबबाय नालाय दिनै मोसौ थुखैनाय गाबोननिफ्राय 1 तारिख दा बेखायनो जोंहा माखासे मानसिफ्रा बुंदों नालाय बे बैसागु समावहाय गोखा गोखै संक्रान्ति ना मा होनोमोनलाय संक्रान्ति समाव गोखा गोखै बेसेबांबा बुरजा माने मैगं मैला खांनानै जानांगौ होननायखाय जोंहाबो दिनै बाजाराव लानानै फैबाय टाउनावनो आरो दा होनबा जोङो मा मा गोखा गोखै मैगं लाबोखो नायलांदो आं देखायनो नाजानोसै नै सायगासिनो दङ नै सायगासिनो दङ सायबाय थानाया मा मैगं बियो दा हानाया थाराय ओमफ्राय माबाबो होगोन मा होनो खान्थाल फिथाइ ओमफ्राय थालिर फस्ला खुंखा मानिमुनि ओमफ्राय मा होनो बेखौ दाउ फेन्दा लाफा सायख' ओमफ्राय माथो अन्थाइ बाजाब सिन्थाय दंलायो अन्थाइ बाजाब अन्थाइ बाजाबखौ न'आवनो दंखायो नांलायला बहाय लागाय मोनदेर आरो ना नै खाना फाननाय नै मुथायाव 10 थाखा खोरि आरो ना बेन्दोंबो दं नै मोनामलायदों खिफि बेन्दों दंजोबो गासिबो नै खुंखा खिफि बेन्दों अन्थाइ बाजाब ओमफ्राय नै बियो माबा लाफा सायख' नै बियो मामोनथाय बावलायलांबाय बे माइसुन्द्रिसोलै माइसुन्द्रि ओमफ्राय नैबे खांखिङा माने माबा खानसिंगा नै हागासिनो दं दायो ओमफ्राय नै बियो नै दाउ फेन्दा बियो जानोसै आरोना दाउ फेन्दा देन साइसथार बिराद मोजां बे गाव गोजा आलु माबाजों जानो मोजांलै दाउ फेन्दाया माबा मोनसे नांबावगौमोन खम मोनबोथारो नैबे लाफा सायख'ना ओमफ्राय बेखौ जाबा मा जायो होनदोंमोनथाय मानसिफोरा बुङो माथो खनसे जानांगौनो आरो बियो गोदो गोदाय आबै आबौमोननि मोनसे नियम बानायनानै गालांनाय आरो बेयाव माने बेखौ बोसोराव खनसे जायोब्ला माने फुराना बेमार आजारफोरा माने हामोनो आरो जानो गोनां बेमारफोरखौबो बोसोरसे मानिनियाव होबथायोनो आरो बेखौ जानांगौ बयबो ओंखायनो बोसोराव खनसे आरो बेखौ मोसौ थुखैनाय संक्रान्ति खालि बयबो जायो आरोना बेनि थाखायनो जोंहाबो दिनै नै टाउनाव थांब्रबलायनानै बायनानै लाबोबाय आरो जोङो ओमफ्राय दाथ' लोगो दिगि बयबो गोदोनि समाव जमा जमा नागिरहैयोमोन ना बारि बागान आरो बिदिनो जाम्फै जुम्फैफ्रावहाय बायदिसिना रज'यो ओमफ्राय दाथ' नागिरनानैनो मोनला फानग्राफ्रानो सब खाजोबनानै फानखासै नालाय दा ओरैनो नागिरनानै जानो लुगैबाबो मोनजाला आरोखि दा खालि बायनानैसो लायनानै जानांगौ जाबाय दा उल्था निजिनि हायाव थाखाबाबो बिनि थाखायनो जोङो दिनै बायनानै लायनांबाय उफाय गैया जानोसै आरो संनानै अमा बेदरजों बरिया जानोसै अमा बेदरजों दानि संनायखौबो देखायलांसै नायलांबाय था जोंनि संनायखौ नायनोसै बेमारफोर हाममारो खोमा जानायसै गोदोनिफ्रायनो फोथायनाय हिसाबै गैजोबा बायदियानो गैजोबा आरोना दालाय बहा मोनजोबबावनो दानि जुगाव बारा मोनलाना मुलि होनानै बुथारो हाग्राफोरखौ बायदियानो गैजोबला आरो नैबेयो रानो लाफा सायख'आबो गोमालांबायथ' बिफाङा मोनला लाफा सायख' दाउसो होनलांबाय लाफा सायख' बेजोंनो संसै नामा गोखै गोखाखौ गोखैखौ नै अमा बेदरजों संसै बेखौ सुनांगौ थाथोंसै बेखौ रुख'ना एसे गारग्रोनोसै अमा बेदरखौ दा लोगोफोर नै जोंहा दायो संनोसै सुखांबाय बेदरखौबो सुखांबाय मैगंफोरखौबो सुखांबाय नै दायो जोङो संनो लाहार फाहार खालामबाय आरो रेडि जाथारबाय दा जोङो माबायदि सङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम जादोंना जायाखै आरो जायाखैबा माबायदि संनांगौ नोंथांमोना एसे खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों दा नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बेनो लोगोफोर जागायबाय एवखांबाय बरिया गोथाव एवथारदो ट्राइ खालामसै माबायदि जायो एबारावसो फार्स्ट टाइम गोखा गोखै संजेननाय लाइफआव फार्स्ट टाइम संजेननायखौ जानोसै दाना
जन्मनिफ्रायनो गोखा गोखै संफेरनो मोनबोफेराखै गोदो गोदाय बिमा बिफानि आमोलावबो बेनो आंनि फार्स्ट टाइम आरोना सामब्रामखौ होबाय सामब्राम गुफुर हाइजें देग्लिनायखौ होग्रोबाय नै बेखौनो हरजोबनोसै लोगोफोर दसेनि उनावहाय दायो एवग्रोगासिनो दङ एवखांनायनि उनावहाय नैबेखौ होसिगोन आरो जब्बनो होसिगोन बरिया गोथाव जाखासिगोनलै बोसोराव खनसे जानाय नायनोसै गोदो गोदायनि नेमफोरखौ एसे फालिनायनानै नायनि बेमार आजार हामोनो बेमार आजार जानो हायानो दा बेखायनो जानाय नायनोसै नंमारगौबो जानो हागौ बाय गोखै गोखा गोफा मोनबाय दानिया जानांसिगौल' बरिया जानोसै दानिया गोथाव जाबाय खिन्थु थास' बिसंबो होलायलायोलै मानसिफ्रा थास' बिसंबो लादों होजायो खोमा बिराद बरिया गोथाव जाबायलै खिन्थु खांनोसै लोगोफोरनि दे थाब खांदो लोगोफोर जानायसै माबायदि जाखो नायलांदो जानाय नायनोसै गोथाव जादोंना जायाखै ये बेदरा बरिया तो जादों बिराद बरिया जादों मैगंखौबो जानाय नायनोसै ने गुदुंथार बिराद बरिया मोनजादों खिन्थु गुदुं गुदुं बिराद बरिया जानाय नायबावनोसै नै आंनाबो बुरिया जानाय नायबाय संग्राया माबायदि बरिया मोनजादोंना गाव संनायखौनो गोथाव मोनजाखागोन खिन्थु आंबो गोथाव मोनजादों मोनजानायालाय बरिया जाबायलै खिन्थु एकदम सुपार जाखादों आं जे फार्स्ट टाइम स्टार्टिं दिनै एबारावसो एवजेननाय नालाय थ' थावगोना थावा एवनो रोंना रोङा बिदि सानदोंमोन आरो ओमफ्राय दायो बोरैबा स्लिम स्लिम गोथाव जाबाय आरोना बरिया